তিনি পূর্ব সামনো পঞ্চায়েतनि कार्यकुमार रुवाजापारा कायसा তিনি गरुवा सभा गरुवा सभागो তিনি फाइ मानजाक फाइजा चिनि आइलेसि चेयारमैन देहेन्द्र त्रिपुरा अंचल प्रेसिडेंट चिनि बिहारी बैष्णव त्रिपुरा एवं अंचल सेक्रेटारि मुकेश चाकमा मुरा सिंह चाकमा हलेन्द्र त्रिपुरा ब्लक कमिटी विभिन्न आनी नेतृत्वर चिनि ब्लक कमिटी सेक्रेटारि हलेन्द्र एरपरे चांदू चाकमा रूपेन चाकमा एवं पंचायतनि जारा नेतृत्वर अंचल थालसरा अंचलनि प्रेसिडेंट नकलजय त्रिपुरा जत जों तिनि आरो मानजाकजाक तिनि विभिन्न दल याकागै चिनि तिप्रा मुथा पार्टियो तिनि 4 फैमिली 14 भोटार चिनि आरो जয়েন लिखा आगामी दिन जों एलाकानि बर'राव जत राज्य सरकार एवं विभिन्न एलाका दुर्नीति दं दुर्नीति प्रतिबादनि बागै तिप्रा मुथा आश्रय लाखा एवं अबनो जों आगामी दिन एलाकानि विभिन्न समस्या समाधान पाब्लिकनि बागै जों सामु थांनाय ब्लक लेभेल एवं डिस्ट्रिक्ट लेभेल जों अब गाव सालायनाय विभिन्न उद्यतन कर्तृपक्ष एवं अफिसार रावबाय फाइनायाव जों आबार चिनि तिप्रा मुथानि यागन बुबाग्रानि यागन जों कराख्लायनाय बुबाग्रानि नेतृत्व जों सामु थांनाय तिप्रा मुथा पार्टीनो जों आरो फाइनाय विलेज कमिटी निर्वाचन प्रत्येक पंचायत तिप्रा मुथा पंचायत खालायनायनि बागै जोंनि मिशन एवं टारगेट खालाय जों सामु थांनाय दं हामबाय जतन।